जोंना नै बिथाङा जाहैबाय सिनियर इउटिउबार नालाय बिथांखौ बरायनो नागिरदों आरो बेल' नंबावा रायजोफोरनि मटर खालाय दंबावो हेन्डसेक सिनियर इउटिउबार बिथाङा गोजोननाय थाबाय बिथांनिसिम रोजा रोजा हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअआव बयखौबो गोसो गोथारै बरायबाय आं दा दङ जोंनि सिगांनि माने सिनियर इउटिउबार सासे दं आरो बिथांखौ देखायनो नागिरदों दिनै ब्लगा बेजोंसो जागोन आरो ओमफ्राय दा सिगाङावहाय नै बिरखांखौ एसे देखायग्रोबाय बिथांखौथ' मिथिखायो जोंना प्लेना माने जान्था फाग्लामोनाव थांनायनि प्लेनसोमोन आरो केनसेल जाथ'बाय आरो बिथाङा एसे बेस्थ'नो मानसिया गोमानानै दङ दा आङो देखायनोसै दे लोगोफोर माने जान्था फाग्लामोन लागोनिनो बिथाङा जाहैबाय दतमा मामोनलाय दतमा दा नार्जारि लाइफस्टाइल होबाय नार्जारि लाइफस्टाइल दतमा 16 बय मोनना सिगाङाव दतमा लागौदो एसे 20 टाका दखानसो होगासिनो दखानसो गैया ओमफ्राय इन्ट्र हरदोब्रा आरो एसे औ इन्ट्र होदो सनमान थानायनि आंनि चेनेलाव माने गोसो गोथारै हाबफैनाय जे लागोन गोसो गैयाबा हाबफैबाय गैयाबाबो फ्रेमाव थानायजों लोगोसे औ बिथांनि दखानाव फैदों गय खानदिसे जाहोदां औ जाबाय आंबो जादों औ ओमफ्राय दा बिथांनि दखानाव मा मोनो देखायनोसै औ दसे देखायग्रोनि दा एसे एनै रायलायबावगोन माबा माबि सोंजागौमोनदां नोंनाव एसे एनै इउटिउबारनि सोमोन्दै र' दसे आं देखायग्रोनि बिथांनि दखानाव नै आइफनबो मोनो आइफन 16 प्र मेक्स लागा आइफन आरडि टयसनि दे आदै लानायलाय माबायदि नुयो लालायलाय खोमायाव हेलौ अ बेबी गामिनि दखानावसो औ दोनथ' दे दा हरसिगोन आं लानायनि आदै बरियाथ' हेलौ बरिया ओमफ्राय नै ब्लग बानायनो ब्लगिं खालामनायाव बरिया जागोन आरोना ओमफ्राय आरो लोगोसे दंबावो नै एबा मामोनलाय आदै एसे होलादो रबट मोनलाजोबोलै रबट मोनलाजोबो गरि थरि मोनो उन्दैफोर जाग्रा उन्दैफ्राबो बेखौ दांग्रोबनानैसो नायनानै जाखागोन आरो बेसेबांलाय 10 टाका थाइबाल' आदसा नै थाइबानि रबट मोनबावगोनसो ओमफ्राय दा आङो मा होनोमोनलाय नार्जारिनि नार्जारि लाइफस्टाइल एसे बिसिखौ देखायनोसै अनजालिखौ देखायनोसै औ ओमफ्राय दा माबा माबि सोंबावनांगौ नोंनाव बेसोर सिनियर इउटिउबार जाबाय नालाय बिथांखौ सिनायो सिनायनाया बयबो दा एसे देखायबावगोन र' आङो दा बिसिनि न'आव हाबफैनो नागिरदों ओइ आदै बिरखांफै हारसिङै बालायलांलां उसुबिदा वेलकाम नार्जारिनि न'आव बिथांना एन्जर गुदुङा बेजों बारनलाय हाबलाय निन्जा लाफिनाखैला निन्जा लाना होबाय हेरस्टेनार ओमफ्राय गारियाथ' दंखायो गंथाम गारिया नै दंखायो मालाय बरिया स्कुटिबो दं गारिबो दं दखाननि माला नै बोरो रानि आं नै जोंना बाबुआ गेलेगासिनो बाबु मा नाम मोनलाय गियानसा हेलौ होनदे हाय होनदो हनै मामाया मा होनदों हाय होनदो हाय होनना हो हेलौ हाय होनना हो मामानि चेनेलाव हाय होनदो ख'ख' होनगोन ना होनाखै नोंलाय एसे नै बे मेगना नै नोंनि बायदि थांनाय केमेराया हाय होनलाय हाय होनदे हाय होनलाय हेलौ लाजि माबा होनो नोंजों मा होनो ना दे हाय होनलाय दे बाबा आं लानो दे केमेराखौ दे हाय होनलाय दे हाय होनदो हाय होनदो दे बाबा ओमफ्राय नोंना बुरिया लोमजानासो दं लोमजानासो दंना उन्दुनासो दं बाबा देखायथ'ला दे माने मालाबा देहा मोजां जाब्ला देखायनोसै ओमफ्राय होमबाबोथ' दा फिसालाखौ नुबायना ओमफ्राय दा जोंहा दखानाव थांफिनसै दखानाव एसे स्केप खालामथ'नो ना आं बिथांनाव एसे माबा माबि सोंनो नागिरदों आरो सोंख्रुबजोबनांगौ बिरखां फै कुइसन एन्सार बारा नङा खालि माने ससियेल मिडियानि सोमोन्दैल' आरो बाहेरा खोथा नङा
बिथाङा सिनियर नालाय सिनियरा गोदो सिगांनिफ्राय माबायदि दासिम सोलिबोगासिनो दं बेखौ एसे सोंनानै नोंथांमोननो शेयार खालामगोन माने मटिफिकेसनबो मोनगोन आरो इउटुबावहाय मारै मारै फैयामोन बिनि सोमोन्दै एसे सोंसै नै जोंना थांफु बिलाइ दोंसे माबायानो लाखिनानै दंबावो नङा दांलै 200 ग्राम 200 ग्राम जोंनियाव दाम जाबाय ना थांफु बिलाइनाबो 10 थाखानि गांनै हल'मोन ना ओमफ्राय रायजोफोरनि बे स्टिं स्टार जाखोथाय स्टिं स्टार जाखो ना माखो मिथिला जिखुनु जाया ओमफ्राय एसे मोननै मोनथामसो कुइसन सोंसै आरो बिथाङा सिनियर इउटुबार जाहैबाय नालाय दा बिथांनाव फार्स्टआवहाय सोंगोरसै जेनेबा नों इउटुब चेनेलाव फैनाया बोसोर बेसे जाखो बेसे गोबाव जाखो मथा मथि 3.5 बोसोरानो जाबाय दा लामसामनो माने आंथ' 2 बोसोरसोल' जादों नालाय आंनि मेरला सिगां बोसोरसे सिगां बियो इउटुबावहाय फैदों आरो ओमफ्राय दा जेनेबा बेसेबांसो खामायनो हागोन मथा मथि 4 लाख 5 लाखसो जागोन दा 4 लाख 5 लाख टटेल हिसाब खालामजोबोबा बेनो जाहैबाय आच्छा ओमफ्राय सिगां मोनोमोन मोननाया दासो नै हिसाब गैयै इउटुबार जाबायना बेनिखौ नायनाय जाला जोब्बाय मोजां मोजां इउटुबारफोर ओंखारबायना आरो आजिखालि इउटुबारफ्रानो जोबनो गैला आजां गाजां माने मथा मथि 1 लाखआवहाय 50,000 मानसियानो जेनेबा इउटुब चेनेल थाजोब्बाय औ ओमफ्राय दा मा सोंबावनो आन्दायलायलाङोसैलै भिडिअ खालामबा ओमफ्राय दा जेनेबा बर्थमान भिडिअखौ माथो बारा खालामनाय नुला भिडिअखौ दासान्दि नै दखानावबो बेस्थ' थायो आरो ओरै उन्दैबो दं जाहैबाय सोलाबा टाइम मोना बाहेराफ्रावबो ओंखारनो मोनला ओमफ्राय मोनसे खोथा खोन्थानो नागिरदों आंनि अडियेन्सफोरनो जेनेबा सोर सोर इउटुबार जानो गोसो बा सोरबा सोरबा एसे एनै फिसा फिसौ चेनेलफोर थायो नालाय बिथांमोनहा जेनेबा बे इउटुबार गिदिर गिदिरफोरखौ नायनानै फल' खालामोना बिथांमोनहाबो भिउस बुरजा बुरजा साबसक्राइबार बुरजा बुरजा दं फैसाबो खामायो मायो होननानै फल' खालामो आरो आंबो इउटुबार जानोसै भिडिअ खालामनानै फैसा खामायसै सानो ओमफ्राय जाय भिडिअ खालामना हंगारदों बिसोरसो मिन्थियो माने सिनियर इउटुबारफोरबाबो आरो ना बिराद खस्थ' आरो ओमफ्राय नोंथांमोनहाबो जेनेबा फल' खालामनानै इउटुबाव फैनोसै ओमफ्राय उनावहाय जाहैला औ माथो लाब गैयाब्रा भिडिअ बानायबा भिउस फैया साबसक्राइबार बाराया होननानै गारनाय जायो आरो दा ओमफ्राय भिडिअ खालामनायाबो गोरलै नङा ओमफ्राय मानसिफ्रा जे आर्निं खालामनोसो मा होनो बिदिखौ आर्निं खालामनोसो फैयो नालाय बांसिनानो आर्निंजोंबो जाजोबा माने नोंथांमोनहा इउटुबाव फैबानो जेनेबा आर्निं जागोन बे नंखाया गावबागाव मा स्किल्स दं नोंनाव मा टेलेन्ट दं बेफोरखौ देखायनानैसो फेमास जाग्रोनांगौ फेमास जाबानो फैसा खामायनो हायो औ फैसा खामायनायखौ सिगाङाव लाग्रोनो नाङा ना औ माने इउटुबाव फेसबुकावनो जा इउटुबावनो जा फैनाया बिदियाव फैयोब्ला माने गावनि रोंगौथिखौहाय देखायनानै एसे नाम फेमास खालामना लानांगौ होमबानो मा आर्निं बेलाय मा फैसा बेलाय गासिबो फैजोबगोन मा फलोवार्स बेलाय गासिबो फैजोबगोन आरोना ओंखायनो दा बेखौ खोन्थाबाय आं नोंथांमोना बिदिखौ एसे सानबानो जाबाय मिथिना लाबानो जाबाय गोबाव जालाङोबा कन्टेन्टसो होयोबावोसो औ फार्स्टआव कन्टेन्ट क्रिएट खालामनांगौआ मामुलि नङा दानोथ' दे आंबो नै बाहेरायाव ओंखारबासो भिडिअबो खालामनाय जायो ओमफ्राय न'आवहाय मा देखायनो जायो माने खामानि दामानि मावनायावबो उसुबिदा जायो ओमफ्राय मानसिफ्रा सोरबा ओरैबायदि सानो बाहेरायाव भिडिअ खालामबाय थायो नालाय बे मानसिया खामानि मावगोन ना मावा न'आव थागोन ना थाया बिदि सन्देह खालामो माने सिक्रेट थायो आरोना सिक्रेट थायो खिन्थु बैफोरबायदि माखासे मानसिफ्रा माने बेयावल' गोसो होथाबसै ओमफ्राय उनाव जाहैजोबलाबो ओमफ्राय उनाव लास्टआव बेखार जायोसै माने मोनसे इंगेज सिङाव थाखानाय जानांगौ आरो इउटुबारानो जा मायानो जा जिखुनु जाया बयबो खामानि माने न'आव थायो खामानि मावो न'नि खामानिखौ गारनानै जेरावबो थाङा आरो बिदिनो टाइम लानानै भिडिअ खालामहैनाय जायो बेनोसै आरो माने मा होनोमोनलाय बे जोंनि खाथिनि बा बे जोंनि एरियानि मानसिफ्रानो बिदि सानो आरो फाल्तु सानो भिडिअ खालामो सोरबा गामिनि थासारि ना गामिनि थासारि नालाय ओमफ्राय बारा स्कपबो होनो नागिरा आरो माने सोरबा लाजियो सोरबा खेबजाया नालाय ओंखायनो एखमबा समाव ओरैबायदि जायो आं दिनै बिराद भिडिअ बानायनो लुबैदों होननानै बानायब्लाबो बेवहाय मोनफा मोननै साफा सानै हेंथा होग्रा दङ रागा जोंलाबायो ओमफ्राय इन्टारेस्ट जाला गोसोआ बायनोसै ओमफ्राय भिडिअखौनो बानायनो गोसो जाला बेनो आरो दा
आङो आंनि भिडिअआवहाय नैबे बिथांखौ देखायनो मोनाखैलै ना मोजांखौ खोन्थागोना खोन्थाया नोंलाय ना मोजाङा आंनाथ' माबायानो ना मोजाङा स्टानियानो स्टानि रिलिफखौ खोनाफेरखायाखै दां बेनिखौ दतमा बयल होनना मिथियो दतमा बयल होनना मिथियो ओमफ्राय बिथाङा एन्टारटेनमेन्ट वार्ल्डमोनजों सिगाङावहाय बिराद लोगोमोनलै दा मारै मारै लोगोमोन बिदिनो माखासे समाव हेल्प खालामबोदों जोङो माबाफोर फरायदोंमोन नामा नोंसोर ज'नो जोङो फरायनायाव फरायाखै जों बे समाव माने बारा जेबो माबा गैया नालाय खामानि दामानिबो गैया सेंग्रा जाहैबाय हिनजाव लानाय सोलायबाय थारमाने नोंखौ बे एन्टारटेनमेन्ट थानाय समाव बे नालिखौ माबा ITI लादों ना मादों होननायबो खोनालाबायदोंमोन नंगौना नङाथाय नलबारियाव लायदों बे मोदोम नाजालायनाया ब्रा इन्टारेस्ट जाथारदोंमोन ना बेवहाय गासिनलायनाया लासै जोंना एसे आलादा जायोमोन आरोना बै समाव आलादा जायोमोन माने लोगोफ्रानो एसे आलादामोन नालाय इन्टारेस्ट गोजाजोबमोन आरो जेरावबो जेना माने मानसिफ्रा डायलगफ्राथ' डेन्जारखा दा हिनजाव लाला जोबनानै गैला लानानै गैला गोसोबायदि जाला ओंखायनो रायजोफोर हिनजावखौ थाब लानो नाङालै बिराद प्रब्लेमखा हिनजाव लाबा जायो माने संसार जानांगौ जाहैबाय नालाय गथ' गथाय खांनांगौ जाहैबाय नालाय बिराद प्रब्लेम जायो ससे न'निफ्राय लांगोनायाव आफा खिल' गानांगौ एकदम फन हरनाय मा हरनाय फुद्रुक होननाङा बाहा दं बाबु बिफा होननानै फन हरलानोसै होनबा लोगोफोरना हरलाबावगोन ओंखायनो आं हिनजावखौ लानो गोसो गैथ'वा दानो रायजोफोर मा होनो देनां सम फैग्रोथों गोसोथोनायबो गैया सोरबाफोर फसायोबा कमेन्ट हरलादो रायजोफोर माने ओरैबायदि आं बुंनोसो बायो माने गोसोनाय मोननाया मोनो भिडिअ खालामजानो गियोनो गोसोनाय माबा ब्रेकआप खालामबा गारलायबा भिडिअ खालामनांगोन मागोना रायजोफोर आंबो खामायगोरनि सानसे समावहाय मोजांखौ मोननायनि एसे आथियाव गसंनो हानाय जानांगौ आरो ओमफ्राय मालाबा जेनेबा दा जों बैसो जायाखै नालाय लानानै मा खालामनो जाहोनो लोंहोनो हायाना जेनेबा देनां बैसो जाबा ग्रोब जाहैयो आरो मावना दांना जाहोनो हानाय समावहाय दा बेनो जाथ'बायदांलै आंनावबो बारा नलेज गैया नालाय ओमफ्राय नै रायजोफोर मोनसे खोथा नोंथांमोनहा बेनि चेनेलखौ नायनो थिनदोरा आं माबा होनगोरनि दे नोंथांमोनहा जेनेबा आंखौबा सोरखौबा फिसा इउटुबार होननानै नेग्लेक्ट खालामनाङा आरोना नोंथांमोना अननानै सापर्ट खालाम एखमबा समाव आंबो भिडिअ मोजां बानायो नायोना मानसिफोरा ओंखायनो आं बुङो अननानै बर'जों बर' होननानै बर'जों बर' अनलायनांगौ आरो ओमफ्राय नै बिथांनि चेनेला मामोनलाय मा नार्जारि होनखोमोनथाय नार्जारि लाइफस्टाइल चेन्ज खालामबाय आं माने दतमा बय होबा एसे दस्रा होनाय दा टेक खालामसै आङो माबायाव टाइटेलावहाय टेक खालामगोन आं दे बिथांना 30,000 प्लास थांबाय भिडिअखौ बारा हगारनाय जाला बिथाङा टाइमखौनो मोना नालाय आरो दखानदारबो जाबाय नालाय कास्टमार दखानदारफोरखौनो खेबला माबाखौनो खेबदोलै नों कास्टमारफोरखौ फैनायखौ ओमफ्राय नै बेबादिखौ नोङो आइफन फैदों रायजोफोर आइफन मा दं बेवहाय लाय होननानै नायजायोब्रा आनबक्स खालामजायो जायोना आइफन माबावसो दां 16 Pro Max सोगोनलै ब्लग खालामनायाव बरिया नुयो 16 Pro Max सोदां 12टा जाबाय टाइमा 12टा नामा दोरदखाया बेनो फिक्सआ जाबाय रियेल टाइमाव 12टालै 12टा जाखाबाय टाइमाबो अरिजिनेल टाइमाबो दालाय नै दा बेहा दालि बेना एसे आवगाय आरो 1 मिनिट दालि हायनानै हरनाय माबा हरनाय बिदि जा माबानि नांगौ न'नि बाहायनाय गासिबो मोनजोबो ओमफ्राय एसे लकेसनखौ देखायहरदो ओरै सेरफांगुरि थांग्रा होनब्ला ओरै सेरफांगुरि ओमफ्राय ओरै थांबा दतमा ओमफ्राय नैबे लामानि खाथियावनो नाम्बार 1 हाब्रुबारिखौ मिथिखायोना आरो गामिया खाथि खाथिखा गोदो जखासोमोन न'खरजोंलाय गोदो आबै-आबौमोननि समाव फरायनाय टाइमाव बेथालबावसोमोन जोङो बिफां गाखोनानै थाइजौ खावनाय नामा दा बेनिखायनो इउटुबार जानांदों सिख्ला सासे नुथ्रनो हायामोन ओरै नायबा सिख्लाफ्राबो बे समाव जों हेन्डसाममोन नालाय ओंखायनो माने बिराद माबा मोनोमोन आरो दा टेक खालामसै आङो माबायाव
नायख्लेंना मिनिलायनानै थाङोमोन दा गैला बिदि दा इन्टारेस्टआ गैला सोरबा दखानदार जाबाय सोरबा माबा जाबाय बिजनेसमेन जाबाय माने इउटुबार जाबाबो इउटुबल' खालामबाय थानो नाङा सोरबा ना मासुवा फायखारि जाबाय ना मासुवा फायखारि बानलु गोरान फायखारि जाबायना होनबा जासिगोनदांलै भिडिअआ गोलाव जाबाय ओमफ्राय दा मा होनोमोनलाय बिरखां नोंबो एसे लाहरदो नोंखौ नांथ'लायला आं एबार जोङो माने नैबे बिथांजों आंजों अबेहाय बेरायहैनो नागिरदों जोङो हौवाल थांसै बिफां सायाव ओमफ्राय आंनिखौबो फल' खालामना हरदो गाइस अहाय नोंना बिरखां नार्जारि फेसबुकसो आच्छा दे खालामहैबानो जाबाय बिथांखौ थायो जानला मोनला इन्टारेस्ट भियेटनाम गवानिसो दाखो लाबोनाय ओरैसै 15,000 लादों डलारसो डलार बावसो नामा ओमफ्राय नै नोंथांमोनहाबो जुदि फेसबुक इउटुबावहाय डलार खामायनो गोसो जादोंब्ला एखेराहाय भिडिअ हगारबाय थानांगौ ना ओमफ्राय कन्टेन्टआ मालायनिजों मिलायनाय खालामनाङा एसे आलदा जानांगौ माने बे नर्मेल ओरैनो जानाय लोंनाय बेरायनायफोरखौथ' ओरैनो सिम्पल जाहैबाय बेरायनायब्लाबो माने एसे नुफेरै जायगायाव बेरायनांगौ ओमफ्राय नोंनि रायलायनाय स्टाइल नोंनि भिडिअ बानायनाय मोजां जानांगौ आरो होमबासो मानसिफ्रा नायनो मोजां मोनो जोंखौ एसे उनाव नुगोन ओरै थाइलेण्ड भियेटनाम गवा थवा बेरायजोबगोन आखायाव दा रां रुफा बारा गैया नालाय बेफोरखौ एसे जमायनानै लागोरसै बेनि उनाव जों ओंखारगोन आरो ओंखारगोन दाबो जेबो जायाखै माने आङो मथा मथि 100 बोसोर जोरनायनि गोसो दङ नैबे बिथाङा 150 बोसोर जोरनायनि खोथा दङ दा खावसे बैसोआनो थाङाखै जोंना दाबो 30आनो थाङाखै दाबो 20 प्लासावनो दङ बैसोखौ एक्जाक्ट खोन्थाजानाय नंला साननानै लाबानो जाबाय थांनानै एसे थांखांबाय बाराबो गैला 30 थांनोबो 30 थांनोबो मथा मथि आंबो 30 बोसोर जाबासो हिनजाव लागोन हिनजाव गोरलैखौ लानांगौलै गांसे गोरलैखौ दे 19 जानायफोरखौ खुनुरुखुम 18 बोसोर बारनायखौ आरो दे जाबायलै होमबालाय